दिनै आं इउपिपिएल हान्जानिफ्राय सानजा क'क्राझारनि थाखाय आंनि जे नमिनेशन होनाय बे होनाय हाबाफारिखौ आं मावफुंदों। रोजा रोजा जोंनि सापर्टारफोरखौ लानानै दायो क'क्राझार डिसि अफिसाव रिटार्निं अफिसार बिथांनो गथायनाय जाबाय। जों मिजिंथियो जे सानजा क'क्राझाराव इउपिपिएल हान्जानिफ्राय आं देरहासार जानो हागोन। मानोना थांनाय बोसोराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर एकर्ड जाबाय, जि एकर्डआ गोजोन लाबोबाय, जि एकर्डआ दायो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनसे थासारि लाबोबाय। बेनिखायनो दिनै गोबां हारि माहारिनि मानसिफ्रा इउपिपिएल दलखौ बजबनानै लादों। मानो होननानै बुङोब्ला काउन्सिलाव जायनि सरकार बे सरकारासो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायो। दिनै टिएलसिसिनि चेयारमेन, जोंनि बिसिडिसिनि चेयारमेन, जोंनि टाउन कमिटिनि चेयारमेन, जोंनि गासैयावबो सरकारासो जिहेतु खामानि मावो। बिनिखायनो रायजो राजाफ्रा सरकारजों थादों, इउपिपिएल हान्जाजों थादों। आरो दायो बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएल आरो एजिपि जिहेतु जोङो दा जयैनो बिसायख'थि गेलेगोन। बिथांमोननि जायफोर भटार्स, बिथांमोननि सापर्टार, बिथांमोनाबो आंखौ मदद खालामदों। दा बिनिखायनो जोङो बावहाय गोरलैयैनो जों देरहानो हागोन। मानसिफ्रा सानदों मन्थ्रि सासेजों जुजिनाया गोब्राब जागोन। नंगौ, बिथाङा मन्थ्रिमोन, नाथाय बे 30 बोसोराव एमएलए आरो मन्थ्रि जानानै बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बेबायदि हायाखै। थांनाय समफ्राव बिथाङा देरहादों नंगौ, मानोना बिपिएफ हान्जाया काउन्सिलाव सरकार दादोंमोन। दायो खिन्थु काउन्सिलाव बिपिएफनि सरकार गैया, इउपिपिएलनिसो सरकार, बिजेपिनिसो सरकार, जिएसपिनिसो सरकार। बिनिखायनो रायजो राजाफ्रा बेखौ मोजाङै बुजिगौ। काउन्सिलाव जाय सरकार बिनिनो एमएलए देरहायो। बेयो मोनसे ट्रेडिशन बा परम्परा बायदि जानानै फैदों। बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा दायो इउपिपिएल दलखौ सापर्ट खालामदों। बाव जिहेतु थोंजोङै बिपिएफ आरो इउपिपिएलनि बिजाथिनि गेजेरावल' बे बादायलायनाया जागोन। बेनिखायनो बिपिएफखौ जिहेतु मानसिफ्रा बजबखायाखै, मोजां मोनाखै, बेनिखायनो बेवहाय आरो गुबुन अपसन गैया। इउपिपिएलखौ रायजो राजाफ्रा दिनै बजबना लागोन आरो इउपिपिएलनो भट होगोन आरो आङो देरहासार जानो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोलाव सम आं फरायसा आफादाव थानानै खामानि मावबाय। गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफादजोंबो आंहा मोजां मोनसे सोमोन्दो दं। बेनिखायनो बिथांमोना दायो गेवलाङै आंखौ सापर्ट होनो थाखाय बिथांमोना फोसावदों।